हेलो लोगोफोर फामि सना चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बयखौ बरायबावलायबाय बेलासिनि जोङो खाजा जागोन लोगोफोर जोङो बेयाव जागोन मा होनो पाइनापल जागोन नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांदो ओमफ्राय जेसेबां गोरलैफोर दङ गासैबो जागोन आरो जोङो ज' लगायनानै जागोन ओमफ्राय ओरैबो दङ नै इथिमोन दङ जोङो जाजोबगोन आरो ना फाइनालि जों ज' जागोन बेखौ होमब्ला जों स्टार्ट खालामदिनि जोङो लगायसिगोन आरो बेखौ लेपसिगोन गोथाव जासिगोन जों जों सालाय मिलायना जासिगोन बेबो जागोन ओमफ्राय बेबो जागोन नै बेबो जागोन नोंबो जागोन ओमफ्राय पाइनापला हट आङो पाइनापला हट आच्छा जों बेखौनो होमबा काटिं खालामदिनि सोलाव मा देदों नानि नै मानसिनो मोखांखौ देखायब्रा नै ओमफ्राय बे बुमे गालि बाबु नै बे बाबुने बे ना नै ओमफ्राय बे जोङो बेखौ सुनानै लायग्रोनोसै आरो ना थाबाय थानाङा एसोरथ' गेलेग्राजों गेलेदों गारिजों गेलेदों एसोर गारिखौ देखाय दादि गारिखौ देखाय नै गारिया डेन्जार गारि बाव बहाय आरो एसोरथ' गेलेदोंना नै खारबोबाय डेन्जार गेलेयोना एसोर नाथाय नै जानोसै लोगोफोर जोङो नै इदिल' लगायस्रबलाबायबाय आरो ना एखन जों जालानोसै गोथावै जानोसै जों गोथाव बिन जानोसै ना जासिगोन लोगोफोर नै पाइनापलखौ जासिगोन जोङो जासिगोन आरो ना जासिगोन गोथाव जागोन गामियाव मा होनगोन जानोथ' फैदों दङ जानोथ' हाय जोङो दायो जानोसै आनारसखौ गोथाव मिलौहालायना जोङो दायो बाज्ल'लायनोसै ओमफ्राय खुसि जानोसै जोङो जानोसै फाग्ला बिदिजों जायो जोङो आरो जानोसै लोगोफोर मानसिया जासिगोन जोङो नै आं थालांसैथ' एनिफ्राय हेले लोगोफोर जों जासिगोन जासिगोन सानदिनि जायानो मानो जाफैदो मा जाबावगोन बिसोरजों आंनाव गदेगोन दे जादो नोंसोरबो नै जानोबा हेल' लोगोफोर जों दायो पाइनापलखौ गोथाव जासिगोन मतलब जागासिनो दं गोथावथार थावना आब'खौ मा साइडआव था आयै नुलायनांगौ नामा जानायफ्रा नै उजाया मोनजालानो जायो आङो नुनाङा आयु मोनजालानो जायोनो जोङो सासेनो आइदे दामब्रि दामब्रि एबार सासे दखानाव लादु लायदो आं एखौबो लगायनानै जागोन दे लादुखौबो टेस्टि होनलायनायनि आयै मिमि खनखुलि भागलासो आइदे पक'रि मामाबो दा आंनिफ्राय नोंसिनियानो जौसिनसैरा नंगौ नामा दे आंनि बिदाहाय ओमफ्रायो आंसो गोजौसिनसै हेल' नैहा बियो जा गोसा फानलु लोंथारो गोथाव मोनथारोनो नैबे आबो थाबि हायथु
เอาไปเลย หนึ่งเลยคุณดีค่ะดี เด็กยาอะไรนี่พี่ นี่กดทางเลยอะไรเนี่ยมันช่วงมันจะกระดาษจากคำไปได้เลยก็เพลินเลย เฮ้ยสลุมจากจะไปให้พี่อ่ะ नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर लोगोफोर थाखाय कल आरो शेयार खालामना होनो बावनो नाङा दे लोगोफोर नोंथांमोननाव बे फंसे रावखौ बार बार खावलायनाय जायो लोगोफोर गोजोनथोंसै बाय बाय नायनायनि थाखाय